दिनैसिमबो क'क्राझारनि लांगोना मोखाङाव मानो लिरनो हायाखै बेखौल' रायजो राजाफोरनो फिननाय हो दिफेन बर' जुदि दम दङब्ला गोहो दङब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय होननानै बुंदोंथ' खिन्थादो रायजोफोरनो आरो प्रमद बर'आबो खिन्थानानै हो रायजो राजाफोरनो बिटिसि ना बिटिआर बेखौल' खोन्था 5 बोसोराव डेभेलप जानाय जायिखौ जोंनो नाङा वी डोन्ट वान्ट जास्ट वी वान्ट रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ आरो बिथाङा थाबैनो गनांगौ होननानै प्रमद बर'खौ फुथुला मुसुखा बानायनानै साव अब्लानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोनगोन रन्जन दैमारिया मास मोनसेनि गेजेराव जुदि गवाब्ला कन्टिनिउवासलि आन्दलन खालामगोन जों रिजाइनेसन होगोन सरकारखौ जों सिफायगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुं दिफेन बर' प्रमद बर' जुदि गोहो दङब्ला आरो बिटिसि ना बिटिआर दिनैनो गाबोननो 24 घन्टानि गेजेरावनो रायजो राजाफोरनो खिन्थानि थाखाय लिरनो हायाखै व्हाइ इउ केन नट राइट मानो लिरनो हायाखै बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो रन्जन दैमारिया माब्ला गगोन प्रमद बर'नाव डेडलाइन बि प्रमद बर'नाव सों माला गगोन रन्जन दैमारिया जुदि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाब्ला बिनि दायनिगिरिया प्रमद बर' जागोन होननानै दिफेन बर'आ गाबोन बुंनांगौ रायजो राजाफोरनो खिन्थानानै होनांगौ अब्लानो जोंनि रायजो राजाया गोजोनगोन 5 बोसोराव डेभेलप जानाय जायिखौ जोंनो नाङा वी डोन्ट वान्ट जास्ट वी वान्ट रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ आरो बिथाङा थाबैनो गनांगौ होननानै प्रमद बर'खौ फुथुला मुसुखा बानायनानै साव अब्लानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोनगोन सेटिसफाइ जागोन आदारवाइज जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर' बिथांनि सायाव नोंथांमोनजों ब्रडलि सावरायगोन बिथाङा बुंदों नैबे फैबाय थानाय 8 थारिखआव जानुवारि 8 थारिखआव बिथाङा सोमावसारनायनि खोथा बुंदों बिटिआर एकर्डआव लिरनाय दफाया इमप्लिमेन्टेसन जायैनि बिथांमोना सोमावसारनायनि खोथा बुंदों रायजो राजाफोर 4 बोसोर बिथांमोना मा खालामनानै थाबोखो दानिया जोंनि दुलाराय बिटिसिनि रायजो राजाफ्रा सानदो बिथांमोननि जि खोथा बुंनाय दिनै फैयै फैयै जों नुनो मोनबाय गासिबो थगायजोबनाय रायजो राजाफोर नाथाय नै बिटिसि इलेक्सना खाथि सौफैनायखाय बिथांमोनहा सोमावसारनायनि खोथा बुंदों बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायाबा 2024नि सिगां सोमावसारगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै 2024आबो थांबाय दिनै 2025 जालायलायबाय रायजो राजाफोर दिनैसिमबो बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै बिथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा बुंदों दिनैसो बिथांमोना टाइम मोनबाय धरना होनायनि 4 बोसोर मा मावनानै थाखो ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ आरो प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों ससियेल मिडियायाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा ससियेल मिडियायाव मोनसे खोथा बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि आखरे जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला आं सुसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन रायजो राजाफोर नाथाय प्रमद बर'आथ' ओरैबायदि सियान मानसि सैथान मानसि बिथाङा मा बुंखो आंहा बोरसो मोनगोन होननानै बिथाङा बुंदों बर' रायजो राजाफोरखौ दि थगायबोदों बोर मोननायनि खोथा सावरायदों उइथिन 5 इयार्स 5 बोसोराव बयनोबो समान मोनथाय अधिकार होगोन होननानै बुंनाया दिनै इनकमप्लिट रायजो राजाफोर आरो बिथाङा बुंबाय बिटिआर एकर्डनि दफाया जुदि उइथिन 5 इयार्स जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला आं सुसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो होथों बियो नंखाय होननानै बियो बुंनानै लानो हाया रायजो राजाफोर प्रमद बर'आ समायखिरा लाखानाय अलरेडि जुदि इमप्लिमेन्ट जायाबा आं सुसाइड खालामनानै थैगोन होननानै बुंदों आरो प्रमद बर'आ फिननाय होथों बियो 5 बोसोर जाबाय दिनैसिमबो मानो बिटिआर लिरनो हायाखै रायजो राजाफोरनो फिननाय हो 5 बोसोराव मा खामानि मावखो 17 बोसोरनि खोथाखौ बाद दोन दिनै नोंथांमोना लाजिनांगौ बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै
दिनै BTCनि EM MCLA whatever नोंथांमोना दिनै जानायनि अपरचुनिटिसखौ मोन्दों नाथाय दिनै आरो रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायबावनो नागिरदों ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामो नोंथांमोना सांग्रां जा मानोना प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन डिउरिं दिस टाइम बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौमानि सोमावसारबाय थागोन ओरै 50 डिभाइड आसाम 50-50 होननानै बिथाङा बास खर'आव गाखोनानै सोमावसारदोंमोन रायजो राजाफोर दिनै नोंथांमोना नुबाय प्रमद बर'आ माबायदि खोथा बुङामोन दिनैथ' नोंथांमोना ग्रेजुवेटलि नुनो मोनबाय BTCनि चिफ EM जाया होननानै बुंग्रा मानसिया दिनै बर'नि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ BTR एग्रिमेन्ट खालामनानै फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट एगेन वी डोन्ट वान्ट टु मुभमेन्ट होननानै बिथाङा साइन खालामना फैदों अराय समनि थाखाय नाथाय दिनैनि दिनाव दिपेन बर' एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिनै सोमावसारनायनि खोथा बुंदों BTR एग्रिमेन्टजों मोनजोब्बाय जाजोब्बाय बर' जाथिनि गांनाय उखैनाय गासिबो एभ्रिथिं फुलफिलमेन्ट जाबाय होननानै बुंनाया दिनै मानि थाखायथो राजा लामायाव सोमावसारफिननो एबा आन्दालन खालामफिननायनि खोथा आरो आन्दालन खालामफिननांगौनि गोनांथि जानानै फैखो दानिया रायजो राजाफोरनो प्रमद बर'आ फिननाय होदो BTR एग्रिमेन्टआ मा आरो BTR एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिया माबायदि उन्नयन जाखो दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे टाइमाव हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि चिफमोन बे टाइमाव प्रमद बर'आ साउटिं खालामदोंमोन फुरा अप्रेस खालामदोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया कन्टिनिउवासलि आन्दालन खालामबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन रायजो राजाफोर दिनै प्रमद बर'आ बावगारलांजोब्बाय हाग्रामा महिलारि बिथांखौ क्रिटिसाइज खालामदोंमोन बिथाङा बर' जाथिनि मोजांखौ लुबैया बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गैया ब्लाड गैया होननानै प्रमद बर'आ गोबां माने क्रिटिसाइज खालामदोंमोन बखिबोदोंमोन बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरियानि खुनु गोनांथि गैया होननानै बुंग्रा मानसिया दिनै मा जाखो प्रमद बर'आ दिनै BTCनि चिफ जाखांनायनि उनाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै गावनो बुंबाय दिपेन बर'आ बुंनानै लाबाय जेब्ला नोंथांमोना आन्दालन खालामदोंमोन बे टाइमाव मा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि क्राइटेरिया दंमोन नामा बिथांखि दंमोन नामा दानिया जोंनि रायजो राजाफोरनो फिननाय हो मानि थाखाय पिस एग्रिमेन्ट खालामामोन दिनै नोंथांमोना आन्दालन खालामफिननायनि खोथा बुंदों दिपेन बर' फाउन्डार अफ NDP रन्जन दैमारिया स्टिल दिनैसिमबो जेलाव मानि थाखाय जेलाव स्ट्रंलि खामानि मावगासिनो दं रन्जन दैमारिया उदां जाबाय होननानै बुंनाया दिनै बिथाङा मानो जेलाव थाबावखो मानि थाखाय दिनैसिमबो जेलाव दं बिनि फिननायखौ हो रायजो राजाफोरनो नोंथांमोना दि सोमावसारफिननायनि खोथा बुंदों फाउन्डार अफ NDP रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै नोंथांमोना सरकारखौ मानो दिनैसिमबो मानो बुंनो हायाखै मानो दरना होनो हायाखै बिनि सायाव मानो नोंथांमोना मानो साउटिं होनो हायाखै मानो अप्रेस खालामनो हायाखै जाहोना मा 4 बोसोर जाबाय रायजो राजाफोर रन्जन दैमारिनि थाखाय बिथांमोना खनसेबो दरना खारज'खुसि लायाखै प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे टाइमाव दिपेन बर' प्रमद बर' बिथांमोनहा हाग्रामा महिलारि बिथांखौ दरना होयोमोन मुसुखा बानायनानै सावोमोन मोनसे फिसा दायनि थाखायनो बिथांखौ हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना मुसुखा बानायनानै एबा फुथुला बानायनानै सावोमोन दिनै BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो आफ्टार साइनिं पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव फाउन्डार अफ NDP रन्जन दैमारिया जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ मानि थाखाय होननानै प्रमद बर'नाव मानो कुइसन खालामनो हायाखै दिपेन बर' रायजो राजाफोरनो फिननाय हो 4 इयार्स थांबाय नै 5 बोसोर जानोसै 2025 फैलायबाय दिनैसिमबो जेलाव दं रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनांगौ होननानै नोंथांमोना मानो आन्दालन मानो मुसुखा प्रमद बर'खौ मानो दरना होनो हायाखै वाइ रायजो राजाफोरनो खिन्थानानै हो
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जेब्लायबो पलिटिकेलाइज खोथा बुंनानै जेबो लाब गैया. If you want to be politician, then resignation हो, then join जा politics. Okay? रायजो राजाफोरखौ बेबायदि बारे बारे थगायबाय थानो नाङा, मिसलिडिं खालामनो नाङा. दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै एसे फ्रुइटफुल मिनिंफुलनेस खोथाखौ नोंथाङा बुंनांगौ. अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि बिथांनि जि खोथा बुंनाय गासिबो आननेसेसारि, आनएक्सपेक्टेड. बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायदों. दिपेन बर'आ फिननाय होनांगौ. दिपेन बर'आ 4 बोसोर जाबाय, दिनैसिमबो मानो बिटिसि, मानो बिटिआर लिरनो हायाखै, खुगाजोंल' मानो बुंबाय थादों. दिपेन बर'आ रायजो राजाफोरनो फिननाय होनांगौ. आरो रायजो राजाफ्रा कुइसन खालाम. इलेक्सना सफैबाय, रायजो राजाफोर दिनैसिमबो मानो बिटिसि लिरनो हायाखै? व्हाट इज द मेन रिजन? उसका मतलब क्या है? रायजो राजाफोरनो फिननाय हो. नोंथांमोना दि बुंदों बिटिआर एग्रिमेन्ट जानानै लट्स अफ डेभेलप जाबाय, गोबां हिउज डेभेलप जाबाय, वेल डेभेलप जाबाय, बर' जाथिया जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन गासिबो एभ्रिथिं फुलफिलमेन्ट जाबाय होननानै नोंथांमोना बुंदोंमोन. दानिया नै समानो जोब्बाय, फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय उदां जायाखै. बेलाय माबायदिथो एकर्ड जाखो? दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड? रायजो राजाफोरनो बिनि सायाव ब्रडलि एक्सप्लेनेसन होदो. दिपेन बर' दिनैसिमबो मानो बिटिसि लिरनो हायाखै? नों दा प्रमद बर'आ बुंदों, जयन्त बसुमतारिया बुंदोंमोन बिटिसि गैला, डिनाउन्सिं जाबाय. डिनाउन्सिंआ मा बुस्थु? व्हाट डाज इट मिन? रायजो राजाफोरनो फिननाय होदो, खिन्थादो. जुदि डिनाउन्सिं जामारबायमोनब्ला दिनैसिमबो मानोथो बिटिसि लिरखो नोंसोरलाय? मानो लिरखो? बिटिसिआ मा बुस्थु? बिटिआरआ मा? दाना समाथ' जोब्बाय. 5 बोसोर बिटिआर एग्रिमेन्टनि जि समय, जि टाइम्स, बेथ' जोब्बाय. 5 बोसोर जाबायानो एप्रक्सिमेटलि जानोसै. रायजो राजाफोरनो दानिया खिन्थादो, बिटिसि ना बिटिआर? What are the differentiation between BTC and BTR? BTR ना BTC खिन्थादो. माब्ला डिनाउन्सिं जाया? डिनाउन्सिंआ माखौ होनो? जुदि रिजेक्टेड जाबायब्ला दिनैसिमबो मानो बिटिसि लिरखो? बिटिआरखौ मानो अफिसियेलि दिनैसिमबो क'क्राझारनि लांगोना मोखाङाव मानो लिरनो हायाखै? बेखौल' रायजो राजाफोरनो फिननाय हो. दिपेन बर', जुदि दम दङब्ला, गोहो दङब्ला, बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय होननानै बुंदोंथ', खिन्थादो रायजोफोरनो. आरो प्रमद बर'आबो खिन्थानानै हो रायजो राजाफोरनो, बिटिसि ना बिटिआर? बेखौल' खोन्था. 5 बोसोराव नोंथांनि खामानि मावनायनि जेबो जोंनो हिसाब नाङा. रायजो राजाफोरनो खिन्थादो, 5 बोसोर जाबाय, बिटिसि ना बिटिआर? मानि थाखाय बिटिसि दिनैसिमबो? जुदि बिटिसिआ डिनाउन्सिं जामारबायब्ला दिनैसिमबो मानो बिटिआर लिरनो हायाखै? क'क्राझारनि सेक्रेटारि अफिसनि गेटनि लांगोना मोखाङाव बिटिसि. बिथांमोना मानो बिटिआर लिरनाखै? बेखौल' खोन्था. बेखौल' खोन्था रायजो राजाफोरनो. अब्लानो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा सेटिसफाइ जागोन, गोजोनगोन, सान्थि जागोन. नोंथांमोना दि दिपेन बर' सोमावसारनायनि खोथा बुंदोंथ', येस, भेरि गुड. नोंथांमोना बुंदो सोमावसारनायाव फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिया मास मोनसेनि गेजेराव जेलनिफ्राय उदां जानांगौ, नङाब्ला कन्टिनिउवासलि जों सोमावसारगोन होननानै बुं. हाग्रामा महिलारि बिथांनि रिजर्टखौ नोंथांमोना दरना होनो हायो, नाथाय फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलनिफ्रायदि उदां जायाखै. बिनि थाखाय दिनैसिमबो मानि थाखाय आन्दालन खालामनो हायाखै एबा दरना होनो हायाखै? बेखौ खिन्थादो रायजो राजाफोरनो. दिपेन बर', प्रमद बर' आरो रन्जन दैमारिया मास मोनसेनि गेजेराव जुदि गवाब्ला कन्टिनिउवासलि आन्दालन खालामगोन, जों रिजाइनेसन होगोन, सरकारखौ जों सिफायगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुं. दिपेन बर', प्रमद बर' जुदि गोहो दङब्ला. आरो बिटिसि ना बिटिआर दिनैनो गाबोननो 24 घन्टानि गेजेरावनो रायजो राजाफोरनो खिन्था. नि थाखाय लिरनो हायाखै? व्हाइ इउ केन नट राइट? मानो लिरनो हायाखै? बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो. आरो फाइनालि जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं आपिल खालामो, नोंथांमोना फैबाय थानाय समाव
UPPL पार्टिनो भट होनो नाङा मानोना BTC खौ दंस' खालामबाय जेरैबायदि जौगानांगौमोन दंस' गासिबो जेरैबायदि सिमां सुजुदोंमोन जेरैबायदि आसा खालामदोंमोन गासिबो थगायजोबनाय बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ सोमावसारनायनि खोथा बुंदों 8 थारिखआव सोमावसारोनो रायजो राजाफोर बड'लेण्ड नांला होननानै लिरना गारबोग्रा फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन लिरना गारबोखांनायनि उनाव माबा गोदान बड'लेण्ड बिफिननायनि एबा बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायैनि थाखाय सोमावसारफिनसैनो सोमावसारफिननायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय नोंथांमोननि जि थगायनाय दिनै नुजाबायथ' रन्जन दैमारिया माब्ला गगोन प्रमद बर'नाव डेडलाइन प्रमद बर'नाव सों माला गगोन रन्जन दैमारिया जुदि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाब्ला बिनि दायनिगिरिया प्रमद बर' जागोन होननानै दिपेन बर'आ गाबोन बुंनांगौ रायजो राजाफोरनो खिन्थानानै होनांगौ अब्लानो जोंनि रायजो राजाया गोजोनगोन 5 बोसोराव डेभेलप जानाय जायिखौ जोंनो नाङा we don't want just we want रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ आरो बिथाङा थाबैनो गनांगौ होननानै प्रमद बर'खौ फुथुला मुसुखा बानायनानै साव अब्लानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोनगोन सेटिसफाइ जागोन आदारवाइज जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया ओंखायनो रायजोफ्रा बयबो सांग्रां जा लोगोफोर थेंक इउ